बे बावैसो सिगां आंनि जे मोन्थाय भट होनायनि जे अधिकार बेखौ आङो बाहायनानै फैखांबाय आरो थिग बे रोखोमै एबार रायजो राजानि जे अनसायनाय बा रायजो राजानि जे आशीर्बाद बे निश्चय थागोन। बेवहाय माने गिनांगौ बा बे रोखोमनि जेबो गैया। बेयाव जों जे रोखोमनि थांनाय समफ्राव फोसावदों बा फोसावनो नाजादों नैबे उफ्रा बिसायख'थिखौ लानानै रायजो राजानि अनसायनाया निश्चय थागोन। रायजो राजाया जुदि लुबैयोबा रायजो राजानि लुबैनाय बायदिनो जागोन। ओंखायनो बे समाव आं गासै जोंनि 28 नं बिधान सभा समस्तिनि भट होग्रा रायजो राजाखौ गुरैयै खावलायनायजों रायहरनो लुबैयो जे एबार माने गोसो सिंनिफ्राय जे सानखांनाय बा गोथार गोसोयैहाय भट होनो नाजानाय बा उननि समफ्राव गुबुन गुबुन जाथि धोरोमनि मानसिफोरनि गेजेराव 28 नम्बर बियाबाव जे रोखोमनि आबहावाजों जों सोरखिबोदों उननि समावबो दा बर्थमान सोलिबाय थानाय सान्थि जे बाताबरन बे जाहाथे थाबाय थायो बेखौ नोजोर बोनानै बयबो जाहाथे जेरै फोथायबोदों थांनाय समाव जेरैहाय जोंनि थैनानै थांनाय रुंसारि माजेन्द्र नार्जारिखौ BPF दोलोनि बिजाथि हिसाबै सायख'बोबाय थादोंमोन। एबारबो जाहाथे गोसो सिंनिफ्राय अनसायनायखौ लानानै जाहाथे भट होयो बेखौ रायजो राजासिम खर' गंग्लायै खावलायनाय थाबाय। नोंथांनि जुजिनाया सोरजों जागोन बायदि? जुजिनायथ' बे रोखोम जुजिनांगौखौ आं नुवाखै। रायजो राजानि अनसायनाया निश्चय दं। गतिके देरहानायाथ' जों देरहाखागोन। 18-20 हाजारसो हयथ' जों डिफारेन्सआव देरहागोन। दा माने सेकेन्ड पजिशनाव हयथ' कंग्रेस थाहैगोन। कंग्रेसखौ थाहैगोन बायदि मोनदों। खिन्थु गोबांथार बेब'धानाव जों देरहागोन आरो। नोंथांनि देरहानाया निश्चित होनना नोंथाङा सानो? बेवहाय रायजो राजानि जे अनसायनाय बेखौ जों थांनाय समाव जे रोखोमनि मोनदांनो हादों एबारबो देरहाहोगोना खाथां बेखौ जों बुंनो हायो आरो।